होफैनोसै जोंहा। स्किटखौ नायनायसै स्किट ना आजां गाजां बियो। दुरां कापनि टिकेट लांनो फैदोंमोन नै जों गाबोननि जानो गोनां खेलानि थाखाय फ्रियावनो होननायखाय जास्ट ओरैनो लांलाबायनानै नायबाब नायबाब फैदोंमोन। आजां गाजां बिर नै थेङाफारानिफ्रायनो फाग्ला बायदि नायलांदो भिडिअखौ। फुरा गारिजोबनो। नोंसोर होनबाथ' जायाखै बे बयसा बेयावसो। बेसो हाबगोन नामालाय हाबखायो। जायगा गैला। दुरां कापनि टिकेट लांग्राफोर गाबोन फैथिंलाय थांदोथ' पार्किं जायगायानो गैखाया। फाग्ला फाग्ला बानायोब्रा फैनालाय फैदो टिकेट गैयि बानायबानो जायोब्रा हाबबानो नुनाय। नायदो मानसिया माबायदि एम्फौ बायदिखा आजां गाजां मानसि गोदौफावलायनाय फाग्ला बायदि। देखो भाई, क्या ही मतलब, क्या ही बोलूं। ऊपर में भी है भाई, सब लोग देख। नायनाय नायनाय गोजौसिन दं मोख्राफोर बायदि बासथाबजोबनानै फाग्ला बायदि मानसि गिलु बालुनो। वो तो हाथ में चोट लगी है भाई, फिर भी ऐसा कर रही है। प्रमद बर'मोननि फ्रियाव टिकेट होग्राया गैया, टिकेटखौनो होनो हायासै। जेबो टिकेट होनायनि सिस्टेमेटिक गैया, सिस्टेमबो गैया। ओरै रोनाव होजोब्बाय मानसि माबा पाब्लिकफोरखौ। प्रमद बर'आ ना मावा रोनाव होनाय बायदि रोनाव होजोब्बाय नै मानसिफोरखौ पाब्लिकफोरखौ आजां गाजां गोदाव सोराव खालामला जोब्बाय। फ्रियावनो टिकेट होगोन होननानै टिकेटआबो मा होदों 200 गान 300 गानानो होआखै। रानफ्लाबाय गैलालाय हुलुस्थुल खालामबाय। ओरैनो पाब्लिकखौ थगायलायबाय। फ्रियावनो टिकेट होदों होननानै रानफ्लाबाय गांनै गांथामनि गैलालाय जाम्बा खालामजोबखायो। देनांबा बाजेटआवबा खय क्रर देखायगोन बेबा बेखौबा। टिकेटखौ मोनग'बाय नै आंहा माबायाव बावसो भिआइपिआव बावसो टिकेटआ जोब्बाय जाहैदों ना मावा रोनाव बायदि रोनाव होजोब्बाय थारमाने मानसिफोरखौ फुरा फोरानजोब्बाय। फाग्ला बेबायदि खालामबाय सिस्टेमानो जाखाया मोनसेबो राननायानो बेबायदि सिस्टेम रानोलै।